मैडम आती के मैडम गीता बरना बो आं सोंनाय तिनी जे मुभमेन्ट बागै तामो लुकुरंनो कक सारनाय ताम आओ जतनो बेलायखनो हामबाय त्रिपुरा हास्रेनि जत चिनि बरक दफारंनो चिनि तालिका बेलायखनो हामिया अजरावो तमानि खांगै जों कायसा अबरनो कायसा बेलायखनो वानामा जोंसा जों त्रिपुरा गभर्नमेन्ट बाय जों कायसा एलायंस पार्टी त्रिपुरा मोथांके एलायंस पार्टी तारपरे बसे चिनि कायसा चिकनते देखना थांगाके चिकनते एबाखनो कतर होनानि चिनि दफार बायके बेलायखनो कतर बर अबनो नाहारै बेलायखनो जोंनो तमाने नेग्लेक्ट खायमाने हाय बेलायखनो चिनि डिमान्ड बर बेलायखनो मकल चिकन खा नायमाने हाय ngui tongmani abono बेलायके जों दुखनाङो जों तिनि अर उदयपुर फायका जों YTF Youth Federation TWF जों अरनो फायका ते त्रिपुरा मोथानि जत लिडार्स रबो दंबायो जों अरनो फायका चिनि एएम्स रब दंगो चिनि MDC रबो दंबायो जों अबनो नायो MLS रबो दंबायो जों अरमनो नायो जे चिनि अर गुमति डिस्ट्रिक्टो जेजन DM बो आसके तमाने सिकित उमाबाइया संस्कारी बने संस्कार या जे जागा बो रेस्पेक्ट रनानि चिनि प्राइम मिनिस्टर चिनि होम मिनिस्टर चिनि अमित शाह जी बोत्र पर्यन्त से बनो अवेलेबल टाइम रवै बरने असक बरने साम कबामा तमाने बिसिं बनो समय रवै बुबाग्रा बाय मालाय बो आसके तमाने सिकित उमाबाइया संस्कारी बने संस्कार या जे जागा बो रेस्पेक्ट रनानि चिनि प्राइम मिनिस्टर चिनि होम मिनिस्टर चिनि अमित शाह जी बोत्र पर्यन्त से बनो अवेलेबल टाइम रवै बरने असक बरने साम कबामा तमाने बिसिं बनो समय रवै बुबाग्रा बाय मालाय दं जे जागा इतिहास दं जे बुबाग्रा रं केनो सारा पृथ्वीनि बर बुबाग्रा रंनि जति डेमोक्रेटिक सिस्टेम डेमोक्रेसी सिस्टेम जों दंफानो जों अबनो जों मार्जार्ड एग्रीमेंट खायप्रफानो बरनो साजाबो जे बरनो मानि नानि नांने बरनि कायसा अनार दं किन्तु आबो सिमिया बो पब्लिक रिप्रेजेंटेटिव तारपरे बसे बबनो केसिसा समय रवै आब्रो हर गथ गया मात्र 7टा सन्डा 7टा से बुबाग्रा त दै बो पब्लिक रनो हामरनानि बागै बसो अर गुरि वै बदर परखा बो डेभलपमेन्ट बागै बो चाइतो वै दं आदिनो बहायनो बो साउथ विजिट खाइ फाइमानिसि इनको बबाय केसा समय नानानि बागै फागा त माने के गोबां चिनि बर प्रब्लेम वै दं गुमति डिस्ट्रिक्टो जेमन राबार टेक आरम्भ खालाय रेगा टेक आरम्भ खालाय गोबां चिंगा प्रोजेक्ट र गोबां प्रब्लेम वै दं बाय आबनि बागै बर पब्लिक न रेस्पॉन्स रिया तारपरे बुबाग्रा बाद दंनि फायका आप्रो बुबाग्रा न तो रेस्पॉन्स रिया न रिया तारपरे जों चिनि अबरो माने YTF दैसिनि लिडार्स र जों वानस लायका जों अबनो टाइम बाउंड नायै CM ना जों सालायन हने बर प्रेस मीट खायका तारपरे त्रिपुरा गभर्नमेंट जों कुनो कायसा जों रेस्पॉन्स रिया आबनि बाय जों तिनि वातै पातैबा बोरै सेराय खलायै और DM ऑफिस फायै उदयपुर गुमति डिस्ट्रिक्टनि DM नि ऑफिस जों तालारना नि जों बाद दं खायसै जों रबरखा निरो नय माखना अब बेरिकेड जों जाबा आसक दंै माने अब खने बेरिकेड जों तालारखा पुलिस प्रशासन सरबायसिनि कोनो प्रॉब्लम करे जों बर जों गाहाम कोऑपरेट खायखा तै जों तालार बरखा तै और पब्लिक रब शांत शिष्ट भाबे खलायलाय दं किन्तु जोंनि डिमान्ड ताबो फान पूरा पुरिं याखो जदि त्रिपुरा गभर्नमेंट जों जदि गाहाम बर डिसिजन नावै जे जोंनि डिमान्ड बर जों रया खाय जों फार्दर जों स्टेप नानने आबो बि प्लान खालायनानै जों तिनि बिसनो जों प्लान खायनाय सारा त्रिपुरा राज्य जों पेरालाइसिस खायरनाय अबहायनो जोंनि कायसा डिमान्ड कारण असो चिकन ते ननो से बर अमो खालायमै आं खाय त्रिपुरा सारो त्रिपुरा दफानो बम हायखा बर नुगै दंखना आबनो जों सरिक पार्टी ngै बहायनो आसके जों दुखनाङो जे जोंनि त्रिपुरा सरकार आसके जों हानां पेनां खालायमा हायख्लायो आबनि बाङै बेलायखानो जों बखा कष्ट तालारो खाथिकनो हायफानो जों अबनो जोंनि आनसार मायाखौ जे DM ना और ट्रांसफर खायना नांनाय प्रतिटा डिस्ट्रिक्ट नो बनो जों यासा गया त्रिपुरानि बायरे बनो रहनानै नांनाय आबनो जोंनि तमनाय त्रिपुरा सारनि जोंनि डिमान्ड तिनि मुद्दा को खाबन बेलायखानो हामबाय